माबायदि सेस बायजोबाय ओरैबो सेस गैला सेस बुजोब्बाय नै बेथ' दरजा हेल' लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनजों मोनसे आपडेट लानानै जोंनि सासे मुंदांखा इउटुबारबो होनजायो आरोना समाज सिबियारिफोरबो होनजागोन prakash बिथां फंबाय गारि एक्सिडेन्ट जादों जोबोद गाज्रियैनो जादों जाथायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों आरोना गारियाथ' जेबो अबस्था गैला बायख्रेबजोबखाबाय बुंनाय बादिब्ला गारिया फाखोब्रै फाखोबासो गिदिंबायनो ना गारिखौ लोगोआ सालायदोंमोन जाहैबाय थ' जोबोद दुखुनांथाव आरोना गारिया बायख्रेबजोबखाबाय लोगोसे मानसिया एसे मोजां अबस्थायावनो दं बांद्राय गाज्रि अबस्था जायाखिसै थ' मोजां मोनदों आरोना थ' इसोरनि अननायाव गारिया गाज्रि जादोंब्लाबो मानसिया एसेबां जेबो जायाखिसै मोजाङैनो दङ थ' एसे ट्रिटमेन्ट लायोबानो मोजां जागोन आरोना थ' डक्टरनाव नायजायोब्ला मोजाङै मिथिगोन आरोना ट्रिटमेन्ट लायोब्ला बहा मा जादों सिङाव जानायफोरखौ बारा एसेबां फात्ता मोना नालाय थ' गारिया ओरैबादि जाथाय गाज्रि जाखादोंना बिनि नायनाय बादिब्ला मानसिफ्रा बासिगोन बादि नङामोन आरोना गारिखौ नायनानैब्ला नाथाय मानसिफोरा एसे मोजाङैनो दङ थ' नोंथांमोना नायनानै लादो आरोना भिडिअखौ एसे बोरै जादों जाथाया थ' बिथांमोना दिन्थिदों आरोना भिडिअनि गेजेरजों नायलांदो फुरा नैबे जननिफ्रायनो गारि एक्सिडेन्ट जाबाय गथ'निफ्राय थैगौ गौदों नामा दा गवासै दहायसो गदोंमोन आखायाव दोलाबायसै थैनांबाय थादोंसै गवाखै एकदम नायदो दोलाजोब्बाय इयो बे नङा नैबेनिफ्राय एसे सिगांनिफ्राय नैबेनिफ्राय नैबेनिफ्राय गारिया थुख्रा जाबाय दंफाङा गुबाय बायजोब्बाय गारिनि लाइट साइट गासिबो आंनि गारिया एक्सिडेन्ट जानानै सेस आरो मानसियाबो नायदो माबायदि इसोरनि अननायाव आं जेने थेने बासिबाय आरो आंनि लोगोआ बिथिङा सालायदोंमोन बेबो जेने थेने इसोरनि अननायाव बासिबाय मालायनि एक्सिडेन्टखौ नुबाय थायोमोन नाथाय गावसो फार्स्ट दिनै एक्सिडेन्ट जाहैबाय आरोना फुरा गारिनि हालोदा नायदो गारिया नाय माबायदि सेस बायजोबाय ओरैबो सेस गैला सेस बुजोब्बाय नै बेथ' दरजा थरजाग्रा गैला ओमफ्राय बिथिंना उननिया एसे मोजाङैनो दङ गारिया ओरैबायदि उल्टां फाल्टां बेरदों 10 बार 20 बारसो बेरखायदों आरो माने एकदमबारे फुरा बेयाव आं जिरायदोंमोन लोगोआ आंना गारिखौ सालायदोंमोन हेन्देलाथ' माबायदिथाय हेन्देला गैला एकदमबारे ইয়ার বেরে গোটা হলছি সাবি দেখি আছে না গাড়ি দেখি গাড়ি সাবি তো না গাড়ি সাবিয়া मा खालामथ'सै बन्द' खालामथ'सै
र' फिनिश खालामथ'आ दानो र' बेखेबाव दा गारिनि लेखाखौ लाबाय बोरैबा मोदोमफ्रा आलौ गलाजोब्बाय खर'आ एसे सानाय मोनगासिनो बेखौ फुल बडि चेकआप खालामनांगोन मा जादों मा जायाखै एकदमबारे मानसियाथ' दा जेबो बे आखाइ बे दोलानाय मानाय बिदिल' बेखौ नुदों खिन्थु खर'आव एसे मा नांदों बोरै नांदों बेखौ आं मोननो हायाखै बेखौ फुल बडि चेकआप खालामबासो हमनो हागोन आरो ना लाइफआव फार्स्ट टाइम बेबायदि जाथाय जाबाय आरो ना उनाव आपडेटखौ होबाय थागोन आङो थेंक इउ नोंथांमोना नुबाय जानांगौ आरो ना माबायदि गाज्रि जादों एक्सिडेन्टआ गारिया जेबो अबस्था गैला ब्रादार प्रकाश नोंथाङा डक्टरनियाव एसे मोजां नायजादो नङाब्ला सिङाव एसे गाज्रिफोर जानानै थानो हागौ आरो बेनि उनाव बांद्रायबो जानो हागौ आरो ना सिङाव गाज्रि जाना दङब्ला थ' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नोंथांमोना दिन्थिनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो ना थ' जायफ्रा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामनो हागोन लाइक कमेन्ट खालामनो हागोन आरो ना नोंथांमोना थ' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय